क'डखौ 2005 मायथाइयावनो जुदि दाफुंनानै होआमोनब्ला बानायामोनब्ला दिनै बिटिसिआव इलेक्सननि बाथ्रायानो फैनाय नङामोन बिथांमोनाथ' जेबो होआखै थांनाय 17 बोसोराव साथा कम्बल आथुवा बिनि बादै बिथांमोना जेबो होआखै जोबोद इन्टारेस्टिं टपिक मोनसे मोनदों ओरैबायदि आरो खोथाया आं एसे एग्जाम्पल लानानैहाय नोंथांमोननो भिडिअखौहाय स्टार्ट खालामनो होननानै सानदों गारि बुंजासे बायदिसिना माल बेसाद आङो सोनानै हरबाय जायगासिम मोनहैबाय दा बेवहाय राननोल' बाखि आरोना बे आं जितु माल बेसाद गारि बुंजासे बायनानै हरनायखौहाय राननोल' बाखि दा बेखौहाय लामा ससेनिफ्राय सोरबाया गाखोफानानै थांबाय दा थांनानै अबभियासलि बिथाङा थांनानै मा बुंहैगोन बेवहाय बिथाङा थांनानै बेखौनो बुंहैगोन जे नै गारि बुंजासे माला आं लाबोबाय बिथाङा जितु रानना होगोन नालाय बिथाङा बेयाव आनइनभाइटेड गेस्ट ना आनइनभाइटेड सासे क्रेडिट बिथाङा बेवहाय लाहैसिगोन जितु बिथाङा बेखौ फोरमायला बेवहाय जे मालखौहाय आं हरदोंमोन बुंजासे गारि बुंजासे स' बेयो मा एक्चुअलि आं नोंथांमोननो मेन टपिकसिम थांनायनि सिगां चरन बर' सार बिथांनि फंनैसो बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों बेखौ नायग्रोनि बेनि उनावहाय गुबै टपिकआव सावरायगोन नों दिनै जाब्रबनायाव दिनै होआबा नों 6 मास 10 मासनो होना मा लाब दं लोमजाफुनायावथ' माबा मोनसे फिसा मुलिबाबो होनांगोन ना ओंखायनो आं मावो गिदिङो नायो रायजोफ्रा बुजिजोबखायो खिन्थु बिथांमोनासो लामा गेजेराव बारस'नानै नाम लालाबायनो नागिरो थांनाय बाराव दा नोंथां बुंनाय बायदि दैबाना जाबाय रिलिफआव थाबाय रिलिफनिफ्राय बिथांमोनाथ' रिलिफ डिपार्टमेन्टआनो गैया नङा होमबा बिटिसिआव जों आसामाव दं हिसाबै जों नायो डिसिनि माबा जुगिदि बेवहाय रिलिफ सिलिफ जेसेबां मेटेरियेल्स दालि आलु माइरं गासिबो जों हरजोब्बाय डिपार्टमेन्टआ हैनांगौ फरेस्ट एरिया फरेस्टनि मानसिया हैनांगौ बिथांमोना मा खालाम मिथिगौ ना लामा गेजेराव बे गारियाव गाखोफानानै जोंसो लाबोदों होनैग्रा मानसि बुजिबाय खिन्थु आं थांनानै आं बेयाव रानहैनो हायो खिन्थु जों बिदिखौ लुबैया खैफोद समाव राजनिति खालामनो लुगैया जोंना जाहैबाय बे जि एसे माइरं एसे दालि बेलाय सामायनोसो हायोबा आं मा होदेरबावनो हायो दुखुथिया मानसिफोरनो जों बेखौ सानो बिथांमोना गावनिफ्रायथ' गैया बे एसे जों हरनायखौनो लामा गेजेराव गाखोब्रबनानै थांफानानै माने मुखा गाननानै गाव नाम लाहैनो नागिरो बे खोथाखौ नोंथाङा निस्सय बुंदों आरो रायजोफ्रा ओंखायनो दासिमबो बिसोर हाजार नंखाय बाथ्रा बुङा मानो रायजोआ बुजियो जायनि जाहोनाव रायजोआ आंखौ बाख्नायदों स' नोंथांमोना नुबाय स' बे मा रिलेभेन्सि दङ आं बेखौ बुजायनो थांगासिनो दं दावबायसा सार बिथाङा मोननैसो बाथ्रा बुंदों जे थांनाय 15-17 बोसोरावहाय BPF दोलोनिफ्राय मुस्रि कम्बल आथुवानि बादै एख' खामानि जायाखै होनना बुंदों बिथांमोनाथ' जेबो होआखै थांनाय 17 बोसोराव साथा कम्बल आथुवा बिनि बादै बिथांमोना जेबो होआखै जायखौ 150 थाखानिखौ 800 थाखा बानायदों जायखौ माने ब्रिटेनिया बिस्कुटआ 10 रांनिखौ 45 राङाव फानदों बेथ' ओंखारजोब्बाय अडिटआव ओंखारजोब्बाय स' दा खोथाया बेनो रायजोफोर चरन बर' सार बिथां बुंनाय बाथ्राया बेजों बिराद गोरोबलायो जितु 15 बोसोरावहाय एख' खामानि जायाखै होनना बुंनाय स' बेवहाय रिलेभेन्सआ नैबेनो जे दिनै 15-17 बोसोरखौहाय BPFआ गोबां जुजिनायनि गेजेरजोंहाय दिनै जाय जिनिसखौहाय दिनै दावबायसा सार बिथाङा जे बुंदों 15-16 बोसोराव BPFआ एख' खामानि मावाखै होनना बुंदों आन्दलन खालामदों जाथिनि सार्थआवहाय बिथांमोना नांदों बेवहाय बिथांमोना साक्सेसफुल नाथाय पलिटिक्सनि बिथिङाव रोङाखै होनना बुंदों दा जोबोद इन्टारेस्टिं दा सोरखौबा सोंखारिनाया बे गावनि सभाबनि सायाव सोनारगोन दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ जों सनमान होयो बिथाङाबो आन्दलननिनो सासे संग्रामि नेतामोन बर' हारिखौ बिथाङा दैदेनबोदोंमोन नाथाय दिनै बिथाङा जाति भाबै दैदेननायाव सासे जाखांफुनाय बा जाफुंसारनाय सासे दैदेनगिरि नाथाय राजनितिक भाबै जेब्ला जोंनि ओनसोलखौ बा जोंनि रिजनखौ बिथाङा दैदेननो थाखाय खाबु मोनबाय बे राजनैतिक भाबै बिथाङा फेलार नेता जातिगत भाबै जाफुंसार जानो हागौ नाथाय राजनैतिक भाबै बिथाङा फेलार नेता दिनैनि तारिखआव बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' जातिखौ बुहुमनि गुबुन गुबुन जौगानाय जातिजों
भारतनि गुबुन गुबुन जौगानाय ओनसोलजों जेरैबायदि कानेक्सन खालामबाय फोनांजाबबाय बेबायदि बिथाङा हायाखैमोन 4 बोसोर जायाखै फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 15 खालाराव जोंनि सरकारा 4 बोसोर जागोन 4 बोसोर जायै समावनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय सेन्ट्रेलनि गुबुन गुबुन बिफान जोंहा माखासे एनजिअफोर बिथांमोनजों कानेक्सन खालामना दिनै बड'लेण्ड सुपार 50 मिशन गड मिशन पिगारि मिशन सेरिकालचार मिशन हेन्डलुम मिशन डायरी मिशन बुंस' हायै माखासे मिशनफोरखौ जुगाजुग खालामबाय दा बेखौ हाग्रामा महिलारिया बाहायोमोन नाथाय बिथाङा राजनैतिक भाबै सासे फैलार सुबुं हिसाबै बिथाङा बेखौ हायाखिसै दा दिनै जोंनि प्रमद बर' बिथाङा बैफोरजों चेलेन्ज होनो हायाखै दिनै जों बुङो सासे बिटिआरनि इएमजों सासे बिटिआरनि एमसिएलएजों बै हाग्रामा महिलारनि दैदेननायाव थानाय एमसिएलएफ्रा जुदि मोगा-मोगि जुदि सावरायोब्ला बिथांमोननियाव मा भिजन ओंखारगोन जोंनियाव मा भिजन ओंखारगोन दा बेखायनो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिथांनि भिजन बिथांनि डिजाइन बिथांनि मिशनखौ बिथाङा हमदांनो हायाखै जायखौ बिथाङा सा साज्रां नायनानै दिनै प्रमद बर' बिथाङा मूर्ख होननानै बुंदों बे जाबाय एकदम राजनैतिकनि बेयो जोबथानाय मोनसे भाषणसो बियो राजनैतिक भाबे एखेबारे डिप्रेसन जानानै बुंनाय बियो रावसो दा बेयो जेबो राव नङा दिनै सुक्तिखौ खालामनानैहाय दिनै मोनसे एडमिनिस्ट्रेसन मोनसे सिस्टेमखौहाय लाबोनानै होबाय बे 15-16 बोसोराव दिनै जेरावनाखि जोङो जिर' अलरेडि आं मेनसन खालामथारबाय गोबांथार भिडिअ'आवहाय आरो बेखौ आङो आंनि खुगाजोंहाय नोंथांमोननो आं बेखौ आंनि फारसे आं बेखौ बुंनो सानाखै बेखौबो आङो सासे जोंहा मानव गेदेर बिथांनि बिबुंथि आजि 4-5 बोसोर सिगां होनाय बायद बेजोंनो बेखौ आरो बिथांनि सोंनायनि फारसे फिननायखौ होगोन दा बिथाङा बुंबावदों जे बिथांमोना पलिटिक्सखौ खालामाखै होनना बुंदों स' बेखौ रायलायनायनि सिगां आरोबाव नोंथांमोननो आङो मानव गेदेर बिस्वजित साद्रिमारि बिथांनि जिहेतु बिथाङा बर्तमान बिजेपि दोलोनि स्टेटनि जोंहा मानगोनां स्पिकार बिथाङा बुंदों दावबायसा सारा जे बुंदोंना आथुवा कम्बलनि राजनितिनि बादैखौ खालामाखै दा बेवहाय गुवारै बुंलांदों मानगोनां बिस्वजित सारा मोनफा पइन्ट दावबायसा सार बिथाङा दिनैनि समावहाय जे सोंथि खालामदों बेनि फिननाया अलरेडि 5 बोसोर 6 बोसोर सिगांनो अलरेडि होखाना दोननाय स' बेखौ नोंथांमोना नायनानै आङो फंनैसो बुंबावगोन जोबथारनायावहाय साधारन मानसि बुंनायजों इमप्लिमेन्ट जानाय नङा नंखाय होननानै बुंजाया बिपिएफनि खामानि मावनायफोरखौ आरो दिनै नों जिखि बुङा एभिडेन्स दिनै जे माने गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया बुंनो मोन्दों रायनाय मोन्दों बेयाव जे इलेक्सन गेलेगोन बे इलेक्सनटा बिटिसिखौ जुदि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफ हान्जाया मोनसे पुर्नांग महरखौ 2005 मायथाइयावनो जुदि दाफुंनानै होआमोनब्ला बानायामोनब्ला दिनै बिटिसियाव इलेक्सननि बाथ्रायानो फैनाय नङामोन बै बिएससिया बेसेबांबा गोबाव इलेक्सन गैयालासिनो थानाय बायदि 10 बोसोरसो बेबो बिदिनो जागौमोन आरोखि अदेबानि नोङो बिनि थाखाय जाबाय लामा दालां जेबो गैयामोन बेखौ बिपिएफ हान्जाया खालामबाय जोंनि माने इयुन जोलै फरायसाफ्रा जे प्रफेसनेल माखासे कर्सफोर दं दिनैनि मुगायाव माने खुब इम्पर्टेन्ट जेखौ जोङो होनो जे टेक्निकेल नङाबा जेबो जाया गतिके टेक्न'लजि जि इनस्टिट्युट जों मोन्दोंमोन एकर्डनि गेजेरजों बेखौबो मावफुंनानै जोंनि गथ' गथाया बेवहाय बिटेक फरायदों दिनै एमटेकसिम फरायनो हाबाय बे गासिबो बिपिएफ हान्जानि माने जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन प्लास बे माने फसंथानखौ माने बोरै हायो मोनसे स्ट्रेटेजिकेलि मावनायनि गेजेरजों बियो जाफुंदों बड'लेण्ड इउनिभारसिटि दिनै फैबाय जि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंहा गोबां गथ' गथाया एमएससि बायदिसिनाल' नङा बेवहाय पिएइचडि खालामगासिनो दं दिनै बहुद गथ' गथायानो जोंहा पिएइचडि जानो हाबाय आरो बिनिसो ब्रह्मजों कलेज बेवहाय इस्टाब्लिश जाबाय दिनै मेडिकेल कलेज फ्राय एकाडेमिक माने माबाया सेसना आरम्भ जानोसै बिनि बादैबो गुबुन गुबुन फरायसाफोरजों सोमोन्दो थानाय माखासे फसंथान बिपिएफ हान्जाया खालामबोदों गतिके बेफोर गासिबखौबो लानानै गुबुना जेखि बुङा रायजो राजाया मोनथिगौ जे नों जेखि बुङा बे जोंनि न'खरनिफ्राय ओंखारनानै मोनजेनाय कालभारा बिपिएफआनो बानायनाय गतिके मालाया बुंब्लाबो रायजोआ बेखौ गनायबोआखै बारे बारे बिपिएफखौ समर्थन होबोनानै खेबथामसिम कन्टिनिउ सरकार दाबोदों आरो जा इउपिपिला गुबुन गुबुन मुं लानानै बिपिएफनि हेंथायै खेबफ्रोमावबो बुंबोआखै होनबा अदेबानि रायजोआथ' बिपिएफखौनो सापर्ट खालामबोदों दिनैबो सेम खुनु गोदान गैया गतिके बे बेलायाव आं सानो अपोजिसनाथ' माने मा होनो स्ट्रं नङै नङा स्ट्रं नाथाय बिसिनि बान बुंथाया खामानियाव होआखै आरो बिसिनि जिथु जुक्तिफोर बे प्रेक्टिकेल ग्राउन्डआव खामानियाव होआखै दा नों होनबाय दिनै अपोजिसना जे बिसोरो 15 बोसोर जेबो मावाखिसै खिन्थु दिनैनि गासिबोआनो बे 15 बोसोरनि मावनाय नोङो जुदि न'आव थांदों
फाक्का लामाया आं सानो गर्जन नोंथांनि थांनाय फाक्का लामायाबो बिपिएफआ खालामनाय होमबा बेखौ सोरबा माइकआव होख्राव होख्राव बुंबाबो बोरै मानिनो जे बिपिएफआ जेबो खालामाखै रायजोफोर नोंथांमोना मोनफा मोनफा पइन्टखौहाय हमदांना मोनबायना 15-16-17 बोसोरनि जे बिथांमोना बाथ्रा बुङो बेवहाय मा दंमोन मा गैयामोन बेखौ अलरेडि मेनसन खालामबाय आं फिन खनसे रिपिट खालामनो होननानै सानाखै आरो लोगोसेनो दिनै बिथाङा पलिटिक्सनि बाथ्रा बुंदों दिनै बे पलिटिक्सखौ खालामनायनि जे प्लेटफर्मखौ दिनै सोर बहायनानै होफैदों आरो दिनै बिथांमोना जे कम्बल बायदिसिनानि बाथ्रा बुंदों दिनै बिथांमोना जि अफिसाव जिरायो जेरावहाय बिथांमोना एसेम्बल जायो एसेम्बलि दङ जि अफिसाव बिथांमोना नायगिदिङो बे अफिस सेटआपफोरा बै डिपार्टमेन्ट्सफोरा दिनै बिथांमोना बबेबा नङा बबेबा डिपार्टमेन्टखौ सालायदों बे डिपार्टमेन्टखौहाय सोरनि सुक्तिनि दारा सोरनि मावनायजों दिनै बिथांमोना बेखौ सामलायगासिनो दं आरो जोबथारनायाव मोनसे इन्टारेस्टिं पइन्ट नोंथांमोननो शेयार खालामनानै सानदों आङो दिनै सोलोंनाया गाहाम बिथांमोना दिनै हयथ' पलिटिक्सनि बिराद गुरु दिन्थियो नाथाय बिथांमोना एक्सुवेलि रोङानो एख' दा बेखौबो आंनि खुगाजों आं फोरमायनो सानाखै मानगोनां जोंहा चरन बर' सार बिथाङानो बेखौबो फोरमायना होदों दिनै बिथांमोना एक्सुवेलि गभर्नमेन्टनि सिस्टेमखौहायनो मोजाङै बुजियाखै जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै सरकाराव थासेयावबो दिनै बिथांमोना गावसोरनि सरकार गासैबो सिस्टेमानो दङ बे कलमनि पावारखौ बिथांमोना मोनथियाखै दिनै बिथांमोना RTI होनानै जुदि गावसोरनि गभर्नमेन्टआव खामानि जानाय जायै मा मावदों मावाखै बेखौ इनफरमेसन दिहुननो RTI होलायनांगौब्ला आंहा बुंनो गोनां गैया रायजोफोर चरन सारा बेखौ नोंथांमोननो एक्सप्लेन खालामना होगोन आरो नैबेजोंनो आं दिनैनि भिडिअखौहाय फोजोबनो सानबाय नोंथांमोना बेखौ जोबजासिम नाय बुजिलांजोबगोन गासिबो फारि फारि आरो नोंथांमोनजोंहाय इन्टारेस्टिं टपिक लानानैहाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय कन्ट्रेक्टरनि नामा जाहैबाय देबज्योति ब्रह्म बिथांखौ बुंदों जे बिथाङा बिनि गेजेराव 1,49,49,00,000 जाख्ल'बाय इन्जिनियारजों मिलायनानै होनना बुंदों दा बिथांमोना बेखौ बुंनायखौ आं बेखौनो आसरित मोनदों दासिमहालागै बिथांमोना 4 बोसोर सरकाराव थाबाय किसुमान गभर्नमेन्टनि प्रसेसफोरखौ रोंनांसिगौ दा जिहेतु बेवहाय कन्ट्रेक्टरा खामानि मावाखै अब्लालाय लेंहर इन्जिनियारखौ लेंहर थिखादारखौ लेंहर बिभागीय लेंनानै मा जादों सों आरो जाख्ल'दों जाख्ल'आखै मालाय डिपार्टमेन्टआ बिल होदों बे समावथ' आंबो नुनायाव आंबो मिथिगौ खामानि मावदोंमोन खामानि मावनानै माबा मोनसे पार्ट 11 सामथिंनि 1 crore सामथिं मिन्स मा बेलाय 10-12% 10-12%खौथ' बिल होखागोन एसे मावब्ला होखायो बेखौ बिथांमोना मावदोंबो बयबो रायजा नुदों माने साइड बाम होदों सेन्ड ग्रेभेल होदों रलार होदों किन्तु उनावहाय मा जाखो जे मा होनो 2020आव कभिड फैबाय खामानिया स्टप जाबाय लोगो लोगो बिटिसिआव सरकार गोदान फैबाय ओमफ्राय सरकार गोदान फैनाय लोगो लोगो कभिडनि परिबेसाबो थाब जोबाखै जायनि जाउनाव थिखादारफोरनाव ओरैबायदि साननाय फैबाय जे गोदान सरकार फैबाय बिलबा मोनगोन ना मोना खोनामारबायबो बहुतनाव बिल बिनो थांबा बिथांमोना बिल होआ मा होआ निस्सय थिखादारफ्रा गिनानै निस्सय मावाखै दा बेवहाय आंहा बुंनांगौ गैया बिथांमोना सरकार हिसाबै थिखादारखौ खननै खनथाम लाइजाम हरनो हायो सकस हरनो हायो मावाब्ला ब्लेकलिस्टबो खालामनो हायो हाया होमबा बेनोथ' प्रसेस ब्लेकलिस्ट खालामनानै बेलेगनो होबानोथ' जाबाय खामानिखौ टेन्डार होफिननानै सोरबा गोसो गुदुं मावनो गोसो जानाय बिथांमोननि लाइक माइन्डेड कन्ट्रेक्टरफोरनो मावहोनो हायोना मानो होनबा दाबो बेवहाय अलमस्ट 90% फैसा दं आरो बे खामानि जानायखौ आंबो लुबैयो आंनि सरकार थानायमोनबाथ' मालांखौनो मावसिगौमोन आङो किन्तु बिथांमोना सरकार थासेयावबो बे खामानिखौ मानो मावनो हायाखै सोरखौ गिदों फालाय कन्ट्रेक्टरखौसो गिखो ना सोरखौ गिखो सरकारा गावसिनि नङा होमबा सरकारा गावसिनि थाखायाबो 90% दं सरकाराव थाग्रा मानसिया बिदि फेसबुकाव होलाबायो जावफुलाबायो RTI होलाबायो दाबो रोङा बिसोरो सरकाराव थाग्रा बिदि खालामा नङाना खनसे जिखुन माबा हरबानो खारबोजोबगोन इन्जिनियार खारबोगोन थिखादार खारबोगोन गासिबो खारबोगोन बेहाय नों रायजोनि दामलाबायना मा मोनो नोंलाय प्रसेस आराम प्रसेस माबा खालाम थिखादारखौ खननै खनथाम लाइजाम हर मावाबा ब्लेकलिस्ट खालामनानै रिटेन्डार हो रिटेन्डार आजिखालिथ' गोदान गोदान मेरला थिखादार ओंखारबाय बिथांमोननि लाइक माइन्डेड थिखादारबो थागोन बिथांमोन मावहोबानो जाबाय लामाया जानांगौ जिखुनु जाया सोरबा बेखौ उमुगानो मावथारनांगौ बिदि होननाय गैया बेबायदि सारलायनाया जाखागोन ओरैनो बेखाराव हाब्रु सारनाया मा लाब दं जाय बुस्थुआव जुक्ति गोनां खोथा बेयाव हाब्रु सारजायो आरो खामानिया बेल' नङा मेरला खामानि दं
बिथांमोना बेखौ आस थुदों बेनि बादै फाइनान्सनि मेरला खामानि दं बेथ' आरो 10%ल' मावनाय 70-80% मावनाय जों थाबायनानै बायफिनलायबाय खिन्थु बिथांमोननि सरकारा मा सानो थिखादारखौनो माने बेलेग रोखोमै नायो सोरजों दं सोरनि सापर्टार बिल थाइसेबो होआखै होमबा सोर थिखादारा आवगायबोगोन बिथांमोनाथ' बेखौ बुंबाय 80-90% मावनाय दं थाइसेबो बिल गैया सरकार जायखि फैया मानो बे जाबाय मालाबा गोदान फैगोन मालाबा बेनो थाफिनगोन सरकारा थांगोन फैगोन जा बिदि जाबाय थागोन खिन्थु सिस्टेमाथ' मोनसेयानो सोलिगासिनो दंना होमबा नोङो सोरनोबा बिल होआ सोरनोबा होनाय मा जाखो बेलाय बिथांमोना बिल होनांगौ जायफ्रा मावबाय अलरेडि 80-90% मावखांबाय बिथांमोन दाबो बिल होआ मानो बिल होआ दा ओंखायनो बेवहाय बिदि फेसबुकआव फोसावलाबायनाया आंथ' मिनिनोसो ओंखारदों सरकाराव थाग्राफ्रा इसिबां दुरबल जानाङा बिथांमोननि कलम मोनसेनि बिराद दाम दं दा खारबोजोबगोन ओंखायनो मा होनो बेफोरबायदि माबाजों माव सिस्टेमजों माव बे लामाखौ आरामसे बहननो हागोन खिन्थु बिदि रायजोनि गेजेराव दामलाबायनानै जेबो खामानि जाया